हाबाफारिनि सोमोन्दै एसे बुंदो। दिनै जोंहा जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि झारगाव कदमगुरि प्राइमारि कमिटिया मोनसे थांनाय बिधान सभा जि बिसायख'थि जालांबाय, बेयाव देरहासार जानायनि मोनसे बिजय उत्सब बे प्रग्रामखौ लादोंमोन। आरो बेजों लोगोसेनो थांनाय हाइ स्कुल फाइनाल एग्जाम आरो हायार सेकेण्डारि फाइनाल एग्जामाव जाय जोंनि फरायसाफ्रा मोजाङै उथ्रिखांबाय, बिथांमोनखौबो बिथांमोना बरायदोंमोन आरो जोंबो गोजोननाय मोनदों। बिथांमोननो लोगोसे जोंखौबो बेयाव बाहागो लानो खाबुखौ होदों। आं आसा खालामगोन बेबायदि फारिलाइनि जुगिदि जोंनि फरायसाफोरखौ जों गोबां उत्साह होनो हागोन आरो बिथांमोनाबो निस्सय उत्साह निस्सय मोनदों आरो बेखौनो खावलायदों बिथांमोना जाहाथे मोजां फरायो आरो सानसे बिसोरनो जोंनि जिहेथु भबिसत, बिथांमोना मोजां फरायनो हाथोंसै आरो जोंनि समाजाव मोनसे सोलायनाय लाबोनायखौ जों आसा खालामदों। आरो बिपिएफ दोलोआबो बरायनायनि लाहार फाहार खालामदों, बेखौ उदालगुरि जिल्लायाव माब्ला खालामगोन? फैगौ 5 अक्ट'खालि जोंनि उदालगुरि जिल्लायाव जोङो जायफ्रा टप 10 मोनदों उदालगुरि जिल्लानि भिथोरावहाय, बिथांमोनखौ जों बरायगोन। आरो जायफ्रा बे टप 10 जादों, बिथांमोननो जोङो एसे एसे रां अनसुंथाइबो जोङो पार्टिनिफ्राय होगोन। आसा खालामगोन बेबायदि बरायनायनि जुगिदि जोंनि बर' फरायसाफ्रा, बिसेसकरि बिटिसि ओनसोलनि फरायसाफ्रा गोबां माने उत्साह मोनगोन आरो थुलुंगानायखौ बिथांमोना मोनगोन। इयुनाव जाहाथे आरो बाव मोजां फरायनो हायो, बिथांमोना सेस्था खालामगोन। आरो आइपि।